Good morning लोगोफोर दिनैहाय नै रायजो राजामोन बयबो ओंखारबाय खामानियावहाय दिनै हाइजें जावगोन आरोखि ना नै हाइजें जावगासिनो दं बेनिफ्राय जोंनि फंबाया बहा थाङामोन फंबाय आं नै इयावहाय औवा दानहोदों आङो नै औवा बिफारिसैसो नामा आंखौबो लाफादोब्रा हो लाफा जायो सोर सोरथो नोंनिलाय आंनि पार्टनाराव सानै दं सासे लोगो ओमफ्राय आं होद लाफादोरा आंखौबो होद आंनि लोगो गैयालै गावग्लुदमोननि बायदों आङो 19,000नि ए बेखौनो खय ट्रेक्टर जानाय आइडिया गंथामसो जानाय गंथाम दे आं लाबखौ बुंथ'ले माने बिजनेसा थैलाय लाब जालाय थैलायसो नालाय बेखौ बारा बुंनो हाया बिराद खस्थ' लाब जालासो जाबाय जाला जाया होद आंखौबो लाफानाङालै दे औ आं ओंखारगौ बेनिफ्राय जोंनि नै सिख्लाफ्रा नै ओरै नायहरदो नै जोंनि एक्ट्रिसफ्रा नै नायद' ओरै हाय होनहरदो दे हाय होनद' सिख्लाफ्रा जोंनि देगासिनो दं नै बेनिफ्राय नै जोंनिया नै जावजेनबाय आरोखि नै आंनि बेवाइ गोजा नै बियो जोंनि आनै नै र' आं देखायनो आंनि गासिबो बेवाइ गोजानि मादै नै बेनिफ्राय नै ओरैहाय हाइजें जावग्राफोर गासिबो हिनजाव गोनां गोजासै फंबायफोर गोजा उफाय गैया जावजेनबाय ना बिसिबां मोननाय 10 मनसो ने आच्छा मोजां जादोंआनो ओमफ्राय बा हाइजें जावदों बिदि लाजिग्राखौसो खेबनो लुबैयो आं ना मिन्टु सार मारै दंरा गोबावसैलै नुयो बाबा बेनिफ्राय माथो आंनिफ्राय जौसिनसो नुसै एसेल'सै माथो आयु एसेनिफ्राय खामानि मावनो फैदों रायजोनि जावगोन ना नोंलाय साफा खालामनोसै गावनोथ' रोंनाङा आला हाइजेंखौ जावफैना होदो नोंसोर जावनो फैनायदों आरोखि ना औ माबायदि मावो नायग्रोना लानोसै माबायदि मावग्रोयो लाजिसैसो जानो रोङा होनोलाय ओंखायनो मालाय जावनायखौ नायनोसै दा ओमफ्राय खदाल लानानै नै जोंनि हाइजेंआ 10-15 मना थांखानाय दां ने ब्र' हाइजेंआ 100 मन ने नै जावगासिनो दं नै लाथ'वा बेना लाथ'वा देग्लाय लाथ'वा खोनासै नों लाबाय ठीक है समझ गया लायाखै दे मोजां नै माखासे लायाखै बेबो लायाखैना आच्छा ठीक আছে दे नै दाहाय आं देखायगोन नोंथांमोननो बेसेबां जायो आरोखि ना टटेल जावखांनायनि उनावहाय आं देखायगोन नोंथांमोननो नायबाय थालानो जाबाय दै भिडिअखौहाय दानबाय थानो नाङा डाइरेक्ट नायलांखा थपलेटनो जावनाया बिदिसो जावो आरोखि ना नै आंथ' जावफेनाबो मुङाबो नालाय फार्स्ट टाइम आरोखि रोगानायसैलै आं गोसोबायदि जावनानै दोन नोंथांमोना जावै नै जावखांबाय जों दायो रोगागासिनो दं नै नैयाव फबनायसै आरोखि ना नै आं जायगाखौ बारा मोजां देखायजोबले जावनायखौल' देखायबाय आं नै साइडनाखौ देखायथ'ले आं मबेयाव जावदों देखायनो हानाय नङा आंनि दाय जागोन
फादाय फानिया दाबो जाथ'वाखै माने एसे उनावसो मोनसिगोन हाइजेंआथ' रायजोनि नालाय गोबाङै जावबाय बेनिफ्राय सोरनोबा नांगौला एसे उनाव खबर लानो हागोन आरोखि ना जोलैयावहाय फानगोननो जोलैयाव नै ओरै ग्रेनल'खा नै नोगोद गोबां जाबायलै नै आयु बे थाखासेयावनो नै जावै जावै जावखांबाय जावखांनानै नै फबबाय बे दा जोंनि खामानिया दा जोब्बाय आरोखि ना नैनिफ्राय बाजै बेवाय माबायदि मोनखो दिनै गोसोखौ मोजां दा हाइजें जावनो मोननानै गुमै माबाफोर बुंहरनो गोसो दं नामा दिनै रायजोनि खामानि मावनायाव जोंनि हाइजें जावनाया हाइजें जावनाया दा हाइजें जावनायनि थाखाय बिराद मोजां जादों खिन्थु आं बारा हामजाखै आरो मानो होनब्ला खायसे जिराय खायसे नायो बे हिसाबै आं बारा हामजानाय मोनालै आदसा मावला मावनांगौ ज' ज' ने जिरायला जिरायनांगौ होमब्ला बयबो संसारनि मानसिफ्रानो मोजां मोनहरनो दा बेबायदि जानांगौ आरोखि आदसा होनब्ला फानगोन ना बेखौनो गायफिनगोन हाइजेंआव दा हाइजेंखौहाय गायगोन गायनानै आग्लायनायखौसो फानहैगोन आरोखि आदसा खय बिगामोन बेवहाय बेवहाय गैयालाबो बिगासेयानो होनदो बिगासेयानो ने आदसा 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 होनब्लालाय बिदिनो जाबाय ने नै खामानिखौथ' दा मावखांबाय ज' दंलायो आरो ट्रेक्टर फैबाय दा जोब्बाय आरोखि ना बयनिसिमबो बाय बाय बेनिफ्राय आदै माबाफोर बुंहरनाय नामा दिनैनि दिनावहाय मोजां दा रायजोनि हाइजें जावदों समाजनि उन्नतिनि थाखायहाय ज' ज'नो बेसेबांसिम जाखो आदै गैया देग्लायहाय बिगासेनि गायदोंमोन माखासे थैजोबनानैहाय 10 मनसोनिल' जागोन 10 मन ने थोबाय दा बेनो आदै दे नै जोंनि हाजिरा 10 मन बायदि जाबायनो दा दिनैहाय खामानिया बेयावनो फोजोबनाय जाबाय जोङो दा बेखौ दोनबाय नेक्स्टआव गायफिनगोन आरोखि गायनानै माखासेखौ फानफिनगोन आरोखि अब्ला दिनैनि भिडिअआ बेयावनो फोजोबनाय जाबाय आरोखि बाय बाय